सुबुं समाजनि खैफोद आफोदाव सुबुंखौ हेफाजाब खालामनाय सुबुं अनजिमाया दिनैनि समाव गोबां खम जालांबाय। बेबायदि थासारिनो जोंनि गेजेराव सासे सुबुं हेफाजाबगिरि बा सुबुं समाजनि गेजेराव खैफोदनि समाव हेफाजाब खालामनाय सासे सुबुं ओंखारबोदों। बे भिडिअखौ नोंथांमोना आं जोबनायाव फोरमायगोन। गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै नोंथांमोना मिथिखागौ पुलिस बिफाना मोनसे गोदान इनिसिएटिभ लादों आरो बे इनिसिएटिभआ जादों जायफोर पुलिसफोरा जौ सेरेब लोंनानै लामा दथायाव गाज्रि बिहेभियार खालामो। नोंथांमोना नुनो मोनदों गोबां पुलिसफोरखौनो लोंना जानानै गावनि ड्रेसावनो बायदिसिना गाज्रि थासारि सोमजिनायखौ नोंथांमोना मालाबा निउसफोराव बा मालाबा फेसबुकफोरावबो नुनो मोन्दों जानांगौ। आरो बेफोरबायदिया दिनैनिफ्राय जानाय नंला जानांगौ। मानोना आसाम सरकारा मोनसे खोथा फोसावदों जायफोर पुलिसफोरा जौ सेरेब लोंनानै गाज्रि थासारियाव सुबुं समाजखौ गाज्रि बाहायोबा लामा दथायाव गाज्रि थासारियाव नुजाथियो आरो निउस पर्टेलफोराव नुजानानै गाज्रि पुलिस बिफाननि मुंखौ फानो बा बेफोर डिपार्टमेन्टनि सुबुं जानानै मोनसे डिपार्टमेन्टखौ गाज्रि थासारियाव लाबोयो। बिथांमोनखौ जुदि जौ सेरेबाव मोनोब्ला लोंनाय मोनोब्ला बा गाज्रि बिहेभियार गाज्रि रांफोरखौ लानाय बा रां जानायफोरखौ नुयोब्ला बेखौ सासपेन्ड खालामनाय आरो साख्रिनिफ्राय रिटायार होनाय बे थांखिखौ लादों। स' बेफोरबायदि थांखिया माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायबानो जाबाय। बेनि अनगायैबो जोंनि आसामाव गोबां दैबाना जायो आरो माब्लाबा फायार कन्डिसन माब्लाबा बायदिसिना मोनसे इमारजेन्सि कन्डिसन जायो आरो बेफोर इमारजेन्सि कन्डिसननि थाखाय मक ड्रिल होननाय मोनसे खोथा दङ। मक ड्रिल आरो बे मक ड्रिला मा होनबा बुङोब्ला नोंथांमोना इमारजेन्सि कन्डिसनाव जायखौ बाहायो जेरै NDRF SDRF बिथांमोना दैमानिफ्राय गबोनाय जाहाजफोरखौ जेरै सुबुंफोरा थायोना बेयाव आरो सुबुंफोरखौ जेरै बोखाङो उद्धार खालामो बेफोरबायदि बिथांखियाव मक ड्रिल सालायदों आरो मक ड्रिल सालायनाय बे बिथांखिखौ मैयायो नोंथांमोना नुनो मोन्दों गुवाहाटीनि रुपवे डिब्रुगड़ आरो बिथिं धुबुरी आरो बै दैमा गेजेराव मक ड्रिल सालायनाय ट्राइ खालामदों सोलोंदों माबायदि खालामनांगौ गासैबो बिफानखौनो लानानै मेडिकेलनिफ्राय बायदिसिना इमारजेन्सि कन्डिसनाव आरो मक ड्रिलखौ ट्राइ खालामना नायदों जे सुबुंफोरा जोंनिया थियारि नंगौना नङा आरो मुवा बेसादफोरा बा डाक्टर मेडिकेल डिपार्टमेन्टआ गोख्रों नंगौना नङा होननानै मक ड्रिलखौ मोनसे ट्रायल खालामना नायदों आरो बेबायदिनो ट्रायल खालामदों आरो मानोना जोंनो बेखौ गोनांथि दैबाना फैगासिनो दङ। दैबानानि बिथिङाव आसामावथ' दैबानायाव जाखायो दैबाना जाखायो जेथिंबो बेयावनो मक ड्रिल माने बे सेफटि मेजर आरो बेखौ सुबुं समाजा जेब्ला दैबानाजों लोमना थागोन बा सुबुंनि न'खरा दैबानाजों लोमना थागोन अब्ला बेखौ बोखांनाय सुबुं माहारिखौ बोखांनाय मोजां जायगायाव लाबोनाय बेफोरबायदि थांखिखौ मैयायो ट्रायल खालामनानै नायदों। बेनि अनगायै नोंथांमोना मिथिगौ बिटिआर ओनसोलाव बाक्सा क'क्राझार अदालगुरि आरो चिरां बे जायगायाव गुन'त्सव गासिबो आसामावनो फाथिनाय जाबाय। बेयाव गुन'त्सवनि रिजाल्टआ मा ओंखारखौ गासैखौबो लानानै बेफोरबायदि बिथिङाव बिटिआर ओनसोलाव गोबां फावसायनाय दङ जोंनि सोलोंथाइनि बिथिङाव आरो बे सोलोंथाइनि बिथिंखौ दावगाहोनो थाखाय मोनसे मोजां इनिसिएटिभ लानांगौ दा जोंनि सरकारा। जियानो जाया मानो बेजों लोगोसे जोंनि पाब्लिकआबो न'खरनि बिमा बिफायाबो गासैबो सोलोंथाइनि बिथिङाव फोरोंगुरुआबो बेखौ इनिसिएटिभखौ मोजां लानांगौ। मानोना जोंनि बर' समाजनि बिटिआर ओनसोलनि बिटिआर हालामनि सोलोंथाइ बिथिङा जाहाथे मोजां जायो। आरो जिसुआ सामफ्रामारिया बिथाङा गोबां गोरिब गुन्द्रा सुबुंखौ खैफोदनि समाव हेफाजाब खालामदों आरो नोंथांमोना मिथिखागौ जे जाय खैफोदनि समाव हेफाजाब खालामो बेसो आसोल हिर' बा आसोल सुबुं। खैफोद आफोदनि समाव बयबो गासैबो सुबुङानो गासैखौबो हेफाजाब खालामलायनांगौ अब्लासो जोंनि सुबुं समाजनि गेजेराव जोंनि हारिया जौगालांगोन। बेफोरबायदि बिथिङावनो बिथाङा गोबां सुबुंखौ हेफाजाब खालामगासिनो दङ। दिनै समहालागै बिथाङा सासे बिनानावखौबो गोबां खैफोदनिफ्राय बेरामनिफ्राय हेफाजाब खालामगासिनो दङ। बेफोरबायदि बिथिङाव बिथांखौ रोजा रोजा साबायखर होयो। बिथाङा जाहाथे उनफोरावबो बेफोरबायदि सापर्ट खालामलांनो हायो। स' बेफोरबायदिनो खैफोदनि समाव जायफोरा हेफाजाब खालामो बिथांमोनखौ सेलुट खालामो दुखुथिया न'खरखौ हेफाजाब होनायनि थाखाय। स' जियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो नायनानै जुदि मोजां मोनोबा शेयार एन्ड लाइक खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। जय बर' हारिनि।